ओमफ्राय माथो आदा जेम्सनि हिनजावाबो माथो हाबा जाखानाय डिभर्स होनो दुखुबो मोनदों मानो होनबा गोबां ससियेल मिडियायाव गोबां माखासे बाथ्रा जोंफोरखौ सावरायदों जेनेबा 10 जन 12 जन थांनानै खनसेनो माने सावरि जाहैयोब्ला माने जिफोर जिख्लाब होजोबोब्ला माबायदि जागोन नोंथांमोना सासे डक्टरनि सायाव बाथ्रा बुंग्रा बेसेबां गाज्रि मानसि सासे हौवानि बे 40 लाख जानाय दाख्लै काहानि थांखांबाय हा 10 जनसो सेंग्राफोरखौ लानानै थांनानै बैसोर बायदिखौ सावरि जाहैनांगौलै जिफोर होजोबनांगौ नंगौना नङा माने सावरि जाहैनानै जिफोर होजोबनांगौ नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअ'खौ जागायैनि सिगां नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय नङा होमब्ला मानि सायाव बे भिडिअ'आ अब्ला लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै जोंहा जिथुनाखि जेम्स ब्रादारनि हिन्जाव नङा होमबा जेम्स ब्रादारनि हिन्जावा ओरैबायदि दुखु मोनदों गोसोखौहाय आरो बेजों लोगोसे जेम्स ब्रादारा बुंदों जाहैबाय 40 लाखनि दावराव जानानै थांखांबाय होननानैबो बुंदों बिथाङा थांनाय समाव आरोखि नङा होमबा अब्ला लोगोफोर दा बिनि सिगां बै जिथुनाखि पुर्निमा नङा होमबा पुर्निमाया सिगाङाव 40 लाखनि दावराव जादोंमोन नङा होमबा दा बिनि मोनसे जिथुनाखि मैया बियो बुंदोंमोन नङा होमब्ला जेम्सनि जिथुनाखि हिन्जावा डाइभर्स जाखानाय माने बेलेग हौवाजों गारलायखानाय होननानै बुंदों आरोखि दा बिनि सायावनो मैया मोनसे भिडिअ बानायदोंमोन दा बे भिडिअआव ओरैबायदि माने कमेन्ट फैदों नोंथांमोना कमेन्टखौहाय स्क्रिनाव नायलांबानो जाबाय आरोखि माने नाना रोखोम नङा होमबा बावबाय बियो 40 लाखनि खिबु फाननायानो माने थांनाय समावहाय 40 लाखनि बिराद दावराव जाना थांखांबाय नालाय पुर्निमाया नङा होमबा दिनै बेखौ लानानै माने गोबां मानसिफ्रा बेखौ कमेन्ट हरफिनदों आरोखि आंनि मैयानि भिडिअआवहाय दा सोरबा बुंदों अबावबा बिटिनियाव ना मायावनो माबा खिबु फानोनो हौवायानो 3 4सिम दङनो सोरबाया बुंदों हौवाया 2 एकदम नाना रोखोम होननानै बुंदों आरोखि ओमफ्राय आं बेखौनो बुंनो सानो मालाय हाबा जादों सुवाग्रोदानो जास्लाबाखै सुवाग्रादखौनो खालामनो मोनाखै बेस्राफोर दा बेवहायनो बेफोरबायदि मालायनि संसार जाहांनो बा हाबा जाफुनायावनो बैफोरबायदि मानो बुंनो गोनां नङा होमबा लासिं सेंब्रा गावहाथ' गावहा हनै फिसाय गारनानै गोबां मानसिफ्रा मिन्थिनायफ्रा कमेन्ट हरबाय नङा होमबा दा बेखौ मानो मालाय संसार जानो हाबा जानायखौ गोजोन सान्थियै हाबा जानायखौ नुनानै मानो मेगन सानांगौ मानो बेफोरबायदि बुंनानै भिडिअ बानायनानै हगारनांगौ नङा होमबा दिनै जिथुनाखि बेफोरबायदिखौ खोनानानै लाजिनानै बायसेन्स माबाया माबा माबि जानाङै बा जिनिसफ्रा जाफ्लाङोब्ला नङा होमबा हाबा जाफुनायावनो बेफोरबायदि जायोब्ला जानाङि बुस्थुफोरा नङा होमबा बिनि दायनिगिरिया सोर जागोन मिन्थिना मिन्थियाखै पुर्निमायालाय गावआथ' एकदम मा होनो देलायनाय मानायजोंसो समायना नङा होमबा समायना नुयो बिनि माने बुस्थुआथ' समायना नङाना समायना बुस्थु माने माबाया आरोखि मा होनो बिथांनि गोसोआ एकदम समायना नङा आरो बेना गोसोआ बिराद गोसोम लेथ्रा महरासो मोजां जानांगौ नाथाय बिनि बुस्थु गोसोमा माबाया गोसोआ समायना नङा बेना साफा नङा गोसोम नंगौना नङा लोगोफोर जोंहा जिथुनाखि जेम्स ब्रादारा मा बुंदों बेखौ खोनासंनानै लादो आरो जेम्स ब्रादार बुंखांनायनि उनाव जोंहा लक्ष्मी बसुमतारी नङा होमबा जेम्सनि आंगो बिसि बिथाङा मा बुंखो दिनै दुखु मोननायखौ फोरमायदों नोंथांमोना गोबां नुखाबाय जानांगौ नुवाखैब्ला नायनानै लादो लोगोफोर गथाय थाखानायखौ गोसोना सेनो थाखाय खेबसे बुंबावनाय बाजैनि डक्टरखौ डक्टरेट very good को बुंनो थाखाय बे बेसेबांबा सानग्रोनांगौ बेसेबां जाम्बा जाम्बिनि फिसाजो जानो हागौ फिसा जानो हागौ बिसोरो सासे डक्टरनि सायाव बाथ्रा बुंग्रा बेसेबां माने बिनि बिमा बिफायाबो जेबो रोङा जानो हागौ आरो बिनि फिसाजोआबो सासे माने ओरैबायदि गाज्रि मानसि सासे हौवानि बे 40 लाख जानाय दाख्लै काहानि थांखांबाय हा ओरैबायदि बाथ्रा बुंगासिनो दङ माने आं गोसोबा बेखौ गोसो बायदि खालामनो हायो जोङो सोरबा हौवा थाखानाय गथ' गथाय थानायखौ गोसो होनानै बा सिनो थाङाखैना सासे डक्टरेटनि सायाव बे ओरैबायदि बाथ्रा बुंदों हौवाखौबो रोङा जानो हागौ बे डक्टरेटआ मा बुस्थु बेखौ मिथिया बे बिजि थुगा डक्टरेट थांदों बे डक्टरेट होनबा बिजि थुयो नामा सानदों डक्टरेटआ बिजि थुगा नङा कलमनिसो बे बेखौ मिथिया बेनि एन्सारखौ आं गाबोन होगोन बे सिख्लाखौ आरो बे सोरसो थायो
नोंनि खाथिया मानसिजों थायो बे खाथिया बर' हारिनि खाथिया मानसिजों थायो बे मोजां मानसिजों थाया रागा जोंदों फुंनिफ्रायनो रागा जोंगासिनो दङ दिनैनि इउटुब आरो ससियेल मिडिया आंनि नुजाना दङ आंनि हिनजावखौल' गाज्रि बुंनाय गैया मद दङ भिडिअ बानाय एगारना दानो एगारजोबना नोंसोरो बे जिखिनि आं दा बुंदों बेखौ जेमसा मा बुंदों जों दा रंजागोन बाट बेफोरबायदि सिख्लाखौ ना सिनायाखै बिसोरो जोंखौ चलो सेलिब्रेसन Let's enjoy! गोसो थोनाय हिनजावखौ लामा ससेयावसो लोगो मोनो नंगौना नङा लामा ससेयाव लोगो मोननाय सिख्लानि थाखाय जों बिमा बिफाखौ दुखु होनाङा मोननायनि थाखाय जौ फाग्ला जानो नाङा मा खालामनांगौ जोङो बिनि सिगाङाव जों मोजां मानसि जानासो देखायनांगौ जों मा खालामनांगौ पस्टाय होनांगौ दुखुबो मोनदों मानो होनबा गोबां ससियेल मिडियायाव गोबां माखासे बाथ्रा जोंफोरखौ सावरायदों जेनेबा गोबां बाथ्रा बुंदों जेनेबा जोङो जुलिखौनो जास्लाबनो मोनाखै बेयाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो मानो होनबा जोङो मानसिसोथ' मानसिनि जिउआव जोङो गोबां जाथाय जायो जोङो माने जोङो रावबो बुंनो हाया दि आंनि जिउआव जोङो खैफोद जाया बा खैफोद फैया होननानै जोङो बुंनो हाया मानो अब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय जेम्स ब्रादारा बुंदों जाहैबाय गावहा थांनाय समाव 40 लाखनि दावराव जाखांबाय आरो गोसो जायोब्ला जेम्सआ माबा माबिबो खालामनो हायो आरो बेजों लोगोसे जेम्सनि आंगो बिसि हिनजाव गोदाना बिथाङाबो बुंबाय जाहैबाय नोंथांमोना नायदोंब्ला स्किप खालामालासिनो नायदोंब्ला मिथिखाबाय नङा होमब्ला दिनै आं बेखौनो बुंनो सानो मालाय गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो गावसोरसो संसारखौ जालांगोनब्रा दिनै नोंहा बेयाव बुंनांगौ जेबो राइट्स गैया नङा होमब्ला गाज्रियानो जा मोजाङानो जा जिखुनु जा संसारखौ नोंथ' जाफाया नोंथ' ओंखाम खुरनानै हैनाङा नोंथ' बिसोरखौ फिसिनाङा ना नोंहा दिनैनि दिनाव मानो बिसोर सुवाग्रादानो जास्लाबनो मोनाखै बिसोराबो जायाखैनो हाबासो जाफुबाय थादों बे समावनो मानो मेगन सानानै बेफोरबायदि भिडिअ बानायनानै हगारखो नोङो नोंनाव जा गोसोआ मोजांब्ला नोंनि गियाना मोजांब्ला नोङो हाबा जाफुनाय समाव मानो बेफोरबायदि खालामखो नोङो नोंनि बायदिब्ला बैसोरो माने हाबा जाफुनायावनो थारला थुरला गारलायनांगौ आरोखि नङा होमबा मुर्ख नामा नोङो मोसौ गियान नोंनाव साला आरो बेजों लोगोसे मा होनगोन गावहासो गोसथोयोमोन खोमालै लोगोफोर जेम्सखौहाय सिरि सिरि लानो गावहासो गोसथोयोमोन खोमा गावहाथ' फिसाय गैया नालाय गावहाथ' फिसाय गारलायनाय आरो सोरबा सोरबाथ' कमेन्टआव बुंहरखाबाय हौवायानो साब्रै साबानो आरो सानै गाहामनो सोरबाया होनदों फाक फानग्रा सोनो माबा माबि एकदम आंबो एकदम मालायखौ बेफोरबायदि मानो बुंहरनांगौ दिनैनि थारिखआव नोङो लाजिनांगौना नोङो नोंबो सासे गथ'नि बिमा ना होमबा बिथांमोना संसाराव आगान होहांसो जाहांदों बेवहायनो नोङो नोंनि संसारखौ नोङो मोजाङै दाबोनो हायासै नोङो नोंनि संसारखौ सिफायनानै लाबाय थेर बेथेर खालामनानै दिनै नोङो सिख्ला गोरलै बायदि फिसा फिसा गाननानै बेफोरबायदि गानै नोङो देखायबाय थायो गिदिंलाबाय थायो सोरबा बै हाबा जायैफोरजों जमा उन्दुग्राफोरजों लोगो जायै नोङो फिसा फिसा गानै दिनैनि दिनाव बैफोरबायदि गुबुन संसार जानो आखायाव लानाय सुरु जाहांनाय बैसोरबायदि बोथोराव नों बैफोरबायदि बुंहरनाया नोंना मोजां जायाखैना नोंखौ जेम्स ब्रादार नोङो आंनि भिडिअखौ नायदोंब्ला साब्रै साबासो एकदम हाबा जायालासिनो गोम 10 जनसो सेंग्राफोरखौ लानानै थांनानै बैसोर बायदिखौ सावरि जाहैनांगौलै जिफोर होजोबनांगौ नंगौना नङा माने सावरि जाहैनानै जिफोर होजोबनांगौ होमब्लासो माने बैसोर बायदिया माने थान्दा माने बरफआव थानायफोरबायदि मोनो आरोखि नंगौना नङा लोगोफोर अब्ला नोंथांमोना मा सानो बैसोर बायदि मानसिखौ 10 जन 12 जन थांनानै खनसेनो माने सावरि जाहैयोब्ला माने जिफोर जिख्लाब होजोबोब्ला माबायदि जागोन नोंथांमोना कमेन्ट खालामहरलाय बेस्राफोर सुवाग्रादानो जायाखै एसे जानो होना धोर्ज हम मालायखौ दावराव खालामनो नाङा नङा होमबा अब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामना हो गावसिजोबनानै हराखि लोगोफोर दङ ना बाय लोगोफोर